आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों BM सेटआप चेनेल स' दिनै गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जाय मानसिफ्रा डनेसन होदोंमोन बिथांमोननि थाखायनो जोंनि साननाय हनाया जाफुंहांगासिनो दं आरो आं आसा खालामो बयबो बुजिलायनानै आंनि बे थांखियाव सापर्ट खालामगोन दिनै जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स ग्रुपआव दासिम गासै 31,000निबो बारा जाबाय स' बिनि गेजेराव जों 10,000 एडमिसननि थाखाय हरदोंमोन प्रकाश बर'नो बिनि थाखाय जों भिडिअ खालामखाबाय बिथाङानो फार्स्ट जोंनि BM फान्ड्स ग्रुपनिफ्राय मोननो हादों दा जोंनि आखायाव दङ 21,800 स' बिनि गेजेराव जों बुंदोंमोन 20,500 जोङो हरनो नागिरदोंमोन कि रिलिफआव BTC एरिया जाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव जाय दै लोमनानै बाना जानानै मानसिफोरनि न'खरा सिलिंखार जादों जों दुखु जानानै बेयाव बयनिसिमबो डनेसन लानानै जों हरनो थाखाय रायजो जादोंमोन बेयाव सोरबाबा हरदों 1,000 सोरबाबा हरदों 500 सोरबाबा हरदों 2,000 बिनि गेजेराव 2,000 हरनायाव दङ जोंहा सेबेस्टियान बसुमतारी आउट अफ BTCनि बिथाङा कार्बि आंलं ना मा होनदोंमोन आङो नामखौ बावबाय आं सरि बिनि थाखाय नामा खिन्थु सेबेस्टियान बसुमतारी बिथाङा सिगां 1,500 हरदोंमोन 500 हरदोंमोन आरो दाख्लैबावै बिथाङा 1500 हरबावबाय 1,500 नैबे आगस्टआव जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव गोबां मुखुब जागासिनो दं मैयाबो बिराद धरना होदों 3 घन्टानि नुदों आङो आरो बिनि गेजेराव गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव जैखार जागासिनो दं जै बर' हारिनि जै आरो जै बड'लेण्ड स्टेटनि जै आरो बिनि गेजेराव जोंनि जम्मु एन्ड काश्मीराव गावस्राहां जादों बेखौ लानानै जोंनि बड'लेण्ड स्टेट दानाया खाबु एसे मोनहांनाय बायदि जादों आरो स' दिनै जोङो मोनसे फैसा ट्रेन्सफार खालामनो नागिरदोंमोन स' बिनि गेजेराव जोङो ट्रेन्सफार खालामनो सानदों नोंथांमोननो देखायगोन बेयावबो देखायगोन जोङो रेकर्ड खालामनानै बेयाव स्क्रिन रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो देखायगोन कि ट्रेन्सफार खालामनायनि सोमोन्दै माने बेसेबां ट्रेन्सफार खालामदों आंनि जोंनि एकाउन्टआव बेसेबां दं आरो जोङो ट्रेन्सफार खालामनायनि मुङा जाबाय प्रतिमा बसुमतारी जोंहा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटरनि हिन्जाव मैखोम बसुमतारीनि हिन्जाव बाजै प्रतिमा बसुमतारी स' आदा मैखोमनियाव एकाउन्टआव एसे प्रब्लेम दं बिनि थाखायनो बिथाङा बाजैनि एकाउन्टखौ हरदों स' आङो दा बिथांनि हिन्जावखौ बाजै लिंनोसै नङा होमबा स' गिबियावनो जोङो लगइन खालामग्रोनि नङा होमबा स' जोङो SBI लगइन खालामग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय इउजार एन्ड पासवर्ड जायखौ आं नोंथांमोननो देखायनो थाङा नङा होमबा नोंथांमोननो देखायला बेखौ नोंथांमोननो देखायबा आंहा थैथारगोन जोंहा स्कुल कलेज गायसननांगौ गोबां दङ बे फैसानि दारैनो जमा खालामबाय थायोब्ला थाब जेसे हायो एसे जों स्कुल गायसनगोन लगइन जाबाय फैबाय बिनि उनावहाय जोङो ट्रेन्सफाराव थांबाय बिनि गेजेराव क्विक ट्रेन्सफाराव थांबाय थाबनो नङा होमबा जोंनाव गासै फैसा बेसेबां दङ नै 21,886 नङा होमबा जायनो हरगोन बिनि नामा प्रतिमा ब्रादार मैखोमनि हिन्जावनि नाम बियो रायजोफ्रा मोनथियाबा सोरबाफोरा मोनथिना लानो हागोन बसुमतारी मैखोमा जाहैबाय बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर एकाउन्ट नाम्बारखौ जों बेयाव दङ नै 202626 नङा होमबा 202626 नङा होमबा आरो बिनि उनावहाय 72282 अके 2026 आरो उनावहाय मा होनदों 72282 एक्सुवेलि जों बेयाव नैयावनो होना नायनानै ओरै खालामनायानो साबसिनमोन 2026 नङा होमबा स' कनफार्म खालामबावनोसै खेनसे 2026672282 नङा होमबा 2026672282 अके स' बेंकआ जाबाय उइदिन SBI बेंकआवनो उइदिन SBI बेंक जोंना गासै नांगौ एमाउन्टआ होगोन जों 20,500 जायखौ जों बुंदोंमोन खुगा मथे खुगा नङा होमबा
ओके बे जाबाय डनेसन रिसिभ खेबसे कनफार्म खालामबावनोसै गासै जोंनियाव 21,886 दङ रायजोफोर बिनि गेजेराव दा जोङो हरनो नागिरदों 20,500 रुपिस बिनि गेजेराव बेनार बानायनो नागिरदोंमोन दा जोंनि बड'लेण्ड रादाब बिथां बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर बिथां मैखोम बसुमतारिया दा मा सानो बिनि थाखायनो 500 एक्सट्रा हरबावनो नागिरदों जोङो 20,500 जायखौ बड'लेण्ड मिशन फान्स ग्रुपनि जोङो मोनसे बेनार बानायजानो लुबैदों स' बिनि थाखाय 500 हरदों बेयाव 300निबो बानायनो हायो आरामसे नङा होमबा 500 हरदों आङो ओमफ्राय बिनि गेजेराव जोङो प्रतिमा बसुमतारि होनदों एकाउन्ट नाम्बारखौ होबाय आरो बिनि उनावहाय बेंकआ जाबाय उइदिन एसबिआइ माने एसबिआइ बेंकआवनो स' एकाउन्ट नाम्बारखौ जों खेबसे आरो भेरिफाइ खालामबावनोसै रायजो राजाफोर नङा होमबा 2026267282 नङा होमबा स' डनेसन हरदों जोङो नङा होमबा स' अके दाबायनोसै प्रेस्ट ciao दाबायबाय स' the transfer amount for select beneficiary cannot exceed okay alright स' बेयाव होनदों ट्रेन्सफार खालामनायाव exit माने खालामनो हाया बेसेबां होनदों मा होनदों the transfer amount of for select beneficiary cannot exceed rest 10,000 okay alright स' जों मा खालामनांगोन खेबनै जोङो ट्रेन्सफार खालामसै नङा होमबा 10,000 नङा होमबा स' 10,000 हरग्रोबाय जोङो सिगां okay yes 10,000 प्रतिमा बसुमतारि नङा होमबा बियो 10,000 टेक्स गैया जेबो गैया स' 10,000 हरग्रोबाय 10,000नि बारा हरनो हाया होनदों नालाय स' बिनि गेजेराव जोंहा अटिपि फैगोन अटिपिखौ नायनोसै नङा होमबा स' जोंहा अटिपि फैबाय अटिपिआ जाबाय कनफार्म खालामना होबाय स' जोंना फैसा ट्रेन्सफार जाबाय नै नोंथांमोना नुनो हासै अटिपि सोनानै नङा होमबा गासै 10,000 जोङो हरबाय आरो बिनि उनाव जोङो 10,000 आरो 500 हरबावनो दङ स' बिनि गेजेराव जोङो आरो खेबसे खालामबाय मानो होनोबा 10,000नि बारा हरनो हाया होनो बे एकाउन्टआव स' गाइस दायो फैसा बर'नो फैबाय फैसा बर'नो नागिरदों जोंहा 10,000ल' हरदोंमोन बिनि बारा जोंहा फैसा हरनो हायाखैमोन नङा होमबा स' बिनि थाखायनो जों दा गासै 20,500 हरनो नागिरदोंमोन बिनि गेजेराव जोङो 500 रां जों एक्सट्रा हरबावनो नागिरदों गारि भारानि थाखाय स' होमबा जों गासै 21,000 फुल हरनो नागिरदों नङा होमबा स' बिनि थाखायनो 21,000 हरनो नागिरदों स' हाबनोसै एटिएम सिङाव Uma ameaça foi detectada. Uma ameaça foi detectada. जोङो गासै टटेल दिरुनबाय सिगां फार्स्टआव 10,000 बिनि उनाव आरोबाव 1200 दिरुनदों गासै होमबा 11,200 11,200 मिनिङा जाहैबाय जों 20,500 हरनो नागिरदोंमोन बिनि गेजेराव जों थाव खरसनि थाखाय जों 21,000 फुरा हरनो नागिरबाय स' सिगाङाव जोङो आंनि अनलाइनजों हरनायाव 10,000 थांखाबाय दायो जों दिरुनबाय 11,200 स' 11,000आव गासै होमबा 11,000 बा बे 10,000 21,000 बे थांखासिगोन आरो 200नि गेजेराव जोङो 10,000 जुदि एमाउन्ट हरोब्ला नैबे जायगायाव होमबा 100 थाखा लायो आरो 11,000 हरोब्ला बारा लायो होमबा 30 थाखा लादेरगोन स' होमबा 70 रुपिस आंनि पकेटाव थागोन बेखौ आङो उनावहाय आंनि एकाउन्ट आंनि HDFC बेंक एकाउन्टनिफ्राय आं बेखौ ट्रेन्सफार खालामगोन टेनसन दाला ओके हेलो भैया हेलो कैसे हो बस बढ़िया और आज फिर मुझे मैं डोनेशन करने आ गया आपके सामने देने के लिए तो यहाँ पे स्टैम्प रख रहा हूँ
अच्छे से देखेगा ना ओके ठीक है अकाउंट नंबर लिखो स्टेट बैंक का है 2026 So guys, लोगोफोर जोङो दा फैसा साननोसै नङा होमबा दानिसो दुरुना लाबोदों फैसा टटेल 11,110 आं बुंदोंना 10,000 हरोबाथाय 100 so 1110 So जों गासै 11,000 हरनो नागिरदों बिनि गेजेराव 200 रां जोङो एक्सट्रा दिहुनबावदोंमोन नङा होमबा so बिनि गेजेराव 11,110 रां बेयाव लागोन so 90 रुपिस माने 90 रुपिस आंनि आखायाव थागोन बेखौ आं आंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय ट्रेन्सफार खालामगोन बेखौ टेनसन दाला नङा होमबा So guys, जोंना फैसा ट्रेन्सफार खालामनाया सोलिगासिनो दं 11,200 जों दिहुनदोंमोन एटिएमनिफ्राय दानिसो खेबसे आं बुंबावबाय जों 11,000 हरनो नागिरदों गासै जों 21,000 हरगोन 10,000खौ जों हरखांबाय दहाय अनलाइनाव आरो दा जों 11,000 हरबावनो नागिरदों 500 रांखौ जों एड खालामदों मानोना थांलाय फैलायनि गारि भारा नङा होमबा थायो स' बिनि थाखायनो स' बिनि गेजेराव जोङो 10,000 हरोब्ला 100 रां दानो दाख्लैबो दानदों जेरै आरो बिनि उनाव जों मा खालामदों 11,000 हरोब्ला एसे बांद्राय 10 थाखा दानबावो नङा होमबा स' माने हाजारसेयाव बिथांमोना 10 थाखा खरि लायो नङा होमबा स' बिदि हिसाबै आरो स' बिनिखायनो जोङो गासै 11,000 दिरुनबाय आरो बिनि गेजेराव जों गासै 11,200 दिरुनबाय आरो बिनि गेजेराव जों गासै दा 11,200खौ होबाय जों दा बिनिफ्राय बेसेबां मोनफिनबावगोन 90 माने 90 रुपिस जों मोनफिनबावगोन स' गाइस रिसिप्टखौ देखायगोन बिथांमोना नायबाय था स' नायबाय था प्रतिमा बसुमतारी So guys, बयबो बर' हारिनि सुबुंफोरखौ आङो आखाइ खबजना खुलुमो आङो कि नोंथांमोनहा आंनि बे जोंनि बे बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलनि मेम्बारनि जानानै जेसेबांखिनि दङ बिथांमोनखौ आङो खुलुमो गासै 30,000निबो साबस्क्राइबार बारबाय बिनि गेजेराव जों 30,000 सुबुङा जुदि जोंखौ बे बिएम फान्स ग्रुपआव मदद होयोब्ला साननानै नाय जों बेसेबां स्कुल आरो कलेज गायसननो हागोन रायजोफोर स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो कि खालि बेयो बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलनि सिङाव थानाय ग्रुप मेम्बारसिमल' मेसेज नङा आं बर' हारिनि गासिबो सुबुं अनजिमा बा जोंनि बर' हारिनि गासिबो साख्रि मावनाय मा मावनाय टिचार सोरबा सरकारि टिचार सोरबा बेंकफ्राव मावनायानो जा सोरबा मायानो जा 100 रां 200 रां बा थाइसे थाइबा हरनायाव जेबो लस जाया स' बिनिखायनो आं बयखौबो खुलुमो कि बिएम फान्स ग्रुपखौ जों ओरैनो दायाखै जों बेयाव स्कुल कलेज बा जों माखासे हेफाजाब खालामनाय बा खौसेथि जानानै जों मोनसे स्ट्रं खालामनो हायो स' सासे सानैनि रांजों जों खालामनो हाया स' जों गासिबो खौसेथि जायोब्लासो खालामनो हायो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो कि बयबो ज' जानानै थौ जों आवगायलाङो जों सरकारनिखौ नेबाय थायोब्ला जों माब्लाबाबो जौगानो हानाय नङा सरकारखौ जों नेबाय थागोन लासैनो जोंनोबो नांगौ सरकारनि स' जों सरकारखौबो नेबाय थागोन स' जों जुदि नेबाय थायोब्ला जोंनि गथ'फोरनि बैसोआ नेबाय थानाय नङा स' गथ'फोरा बिदिनो फैसा थाखा गैयिनि थाखाय फरायनायाव मानायाव गासिबो माबा जागोन स'
बिनि थाखाय स' नै मोनबाय जोङो गासै रिसिप्ट गासै 11,000 नङा होमबा हरबाय स' गाइस बे 90 रां स' जोब्बाय बेखौनो आं रिक्वेस्ट खालामो बयनिसिमबो बे दा रिलिफआव सहैबाय जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स ग्रुपनिफ्राय डाइरेक्टलि बिटिसि एरियायाव बिजनि आरो चिराङाव जानाय दैबानायाव रिलिफआव फैसाया सहैबाय स' बिराद गोजोननाय मोनबाय जाय मानसिफ्रा डनेसन हरदोंमोन बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय बिराद गोजोननाय जासिबाय आरो आसा खालामो नोंथांमोना इयुनाव हेफाजाब खालामगोन अच्छा भैया आपको बताऊं एक चीज कि ये जो मैं पहन रहा हूँ इसमें ये देखो आपने पूछा नहीं है क्या चीज़ है ना आपने सोचा नेक क्लॉथ हाँ ये इसको बोलते हैं हम लोग आरना हमारी कल्चर में मिलता है बहुत सुंदर है ये Uma ameaça foi detectada. Uma ameaça foi detectada.